हाय सनाफोर आंनि गोदान भिडिअ फिन बयखौबो बरायनाय थाबाय। दिनै मंगलबार आरोना जोंनिया सप्ता मोनसे ग्रुप दङ आरो माने फैसा खाङो आरो जों सप्ता खांनानै सुदाव होयो आरोना लोगोफोर बेयावनो मिथियाव थांनि आङो नायलांबाय थाबानो जाबाय आरोना जोंनि फिसा मोनसे सेल्फ हेल्प ग्रुपखौ नोंसिनियाव आगैमोननियाव जायो आरोना बिब'मोननियाव जोंनि न'आव मा खादाया थास' बोरमा बे गरमखा फैबायना फैखा मानसिफोरा ए सोरनाव आंना सिरि खोनानायखाय बेसेबांसिमबालाय नै जोंनिया ग्रुपनि लिडारा आंखौसो लिडार होयो गावसो लिडार आं लांग्रासो अरुनाय मोनगोन माथो ना दिनै मोनगोन हाबाखैना हाकार जादों जोंनियाबा हाबाखैनो दिनै बुरजा सानगौमोन ना मानो लांग्रोनांगौ गैया माथो हरदोंमोन आङो बेसेबां मिथिखो 700 8 9 10 11 1200